फाग्लि माखौ गोदा आंसो मु थांनाय नों एसेबां गोबाव आं बोरैबो नङा बेफोरखौ दोनदो थौ रोब सोलायना सोलोङो थौ थौ दिनै सासे इसादारि नागिन मोननायमोनबा बुहुमाव दावराव खालामनो हागौमोन। औ अबाव नागिरना मोनबावगोन दा इसादारि नागिन अबाव थांखो नों आंखौ गारनानै अबाव थांखो इसादारि नागिन फैदो फैदो थौ एसे आइदै उफ मा जाखो मा जादों जिबौ सौदों सोर सौखो नोंसोर सौवाखैना जाय सौदों बिनि खुगायावनो निला गाब थागोन खुगाया आखायाव नोंनो सोबदों बिसा बख'फिन आइदै उफ नोंसोर सोर बेयाव मा खालामदों आं सासे साफेरा जिबौ हमनाय खामानि मावो बै बेहेरबारियाव मानै जिबौ थायोनो बिसोरखौ जेरैखि जाया बुथारना जों रानि जानांगौ औ जेरैखि जायाबाबो आरो बेयाव मानै लाबारबो थायोनो औ बिसोरखौथ' एंगारखाया दिनै मानोबा खोमसि खोमसि मोनदों गोसोखौ माबाफोरसो जागोन नामा औ आयै दाउखायाबो जि गाबदों मिथिया आयै गोसोखौ मारैबा मोनदों आइदै आयै फिसा मा जादों फिसा मा जाखो जिबौ सौदों आयै नेना दंमोन दाबो नों हे माबा मन्त्र रायज्लायगासिनो दं बेलाय
हे मा जाखो जिबौ सौदां औ र' मानोबा लिंहरदोंमोन औ बे फिसाया जिबौ सौजादों बेखौ फाहामनांगौमोन स्नेहा नों बेखौ फाहामगोन नायगोन औ नायगोन बोरै फाहामो Run. जन्म जन्म साथ जन्म लोगोसे थागोन जों नोंनि आंनि अनलायनायखौ रावबो हाया सोखानो नोंनि आंनि दावलेंखौ रावबो हाया बोसोनो दानसोरां हराबो नैथगे बनसै नुजाफैदो नों रंजा खुसियै लिरलांगोन जों जिउनि जारिमिन नोंनि आंनि अननायनि फिथिखा सदानि लामाखौ जन्म जन्म साथ जन्म लोगोसे थागोन जों जन्म जन्म साथ जन्म लगो से थागोन जों नोंनि आंनि अनलायनायखौ रावबो हाया सोखानो नोंनि आंनि दावलेंखौ रावबो हाया बोसोनो